ग्लब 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 गोदौगासिनो जानना मारायजोफोरनो जा जा Welcome to my YouTube channel. Hello guys, welcome back to my YouTube channel. So दिनैनि ब्लगा ओरैनो सिम्पल जानो थांगासिनो आरो दिनै दाउ बेदर जानो नागिरदों जोंहा बेखौनो एसे शेयार खालामनो सानबाय स' नायनो इन्ट्रेस्ट दं माने लांबाय थादो लेट्स गो नै जोंहा दाउखौ दा खावगासिनो नायलांबाय थादो जोंहा दाउखौ दा मालिकआ गोदागासिनो नै बेथिंबो जोंहा कबि हागासिनो कबि खारैजों ना संनो थाखाय दाउ बेदरजों लोगोसे लानांगौ दिनै कबि खारैजों नाखौ संनो नागिरदों ओंख्रि हिसाबै नै नाखौ सायगासिनो जोंहा कबि खारैजों संनो थाखाय कबि खारैजों ना मैगं संगोन ओमफ्राय माबाखौ ओमफ्राय दाउखौ मारै संगोन आलुजों जुस बानायगोन बेदरखौ ओमफ्राय नाखौ कबि खारैदो बेदरखौ जुस होनलाय हाजिराया दोङो गोदाखांबाय दा सुना संनोसै दे थाब थाबा इदि दिले हाबा जागोन नामा थाब दाउ बेदर संनानै गोबाव जालांबाय दाउ बेदर संनांगौ आलुखौ दे थाब थाबा कबि खारैजों नाखौ संगोन जोंहा बाहेरावसो संदों आरो ना इसिं ओंखाम संग्रा न'खौ सेफायदों दिनैहाय गोदान लुनो नागिरदों ओमफ्राय बाहेरावसो संबाय जोङो नै माबाया आक्सा लाथा एम्फौनि बिलाइयानो जोबजोब्बाय जाजोब्बाय नै बिलाइया गैला नोंसोर लाथ'वाखै नै दासो नायदो नै जाजोब्बाय बेस्राफ्रा बैसथो नै लेवलासथो नोंथांमोना थाबानो जाबाय आं सानैसो थाना लाबोनो नाजागोन लाथा एम्फौनि फार्स्टनिफ्राय जोबजासिम माबायदि लाथाखौ फिसिनानै फिथोब जिरनायसिम लानाय जायो आं खनसेनो नाजागोन नेबाय थाबानो जाबाय गाइस हाखांबाय आलु देनायदो बेदरनि थाखाय सामब्राम गुफुर आलु देनाय कबि खारैयाबो जोंना संगासिनो दसे उनाव लोगो मोनो दाउ बेदर संनो थाखाय पेसा हाखाबाय नै गाइस दानि जोंहा ना फिसा हमनाया नै हाखरनिफ्रायनो हमना लांदोंमोन जोंहानि हाखर बियो फिसाथार हाखराबो गिदिर नङा नै इनिफ्रायनो लांदों दानि मा होनखो नै भिउखौ नायनो हागोन एसे बेयावनो गंगारखौनो देखायदों आरो इथिं खनसेनो हायाखै जासिगोन आरो दे खाबावबा मोनजासिगोन होबाय एवफ्रामनाय जाबाय आलुखौ एसे आलु होनानै दसे मोदोमबाय Ini badan peluru baik,
खोबखावना दो मल मलनो दै होनसै कबि खारै जोंनाया जोंना इखि मोनखाबाय बेनिफ्राय नै इथिं बेदरा गोदौगासिनो टेन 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 ग्लब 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 गोदौगासिनो मोदोमदो नै दा आरामनो मोनखाबाय बेदरा मोनदों रायजोफोर बेदरा मोनबाय रनायनि सिगांनायनि ये टेन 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 बापरे मोनखाबाय नै दाउ बेदरजों आलुजों जुस ग्रेभि बानायबाय आरो नैला गोथां गोथां कालारफुल जाखाबाय नैला मोनखाबाय जानो नामा रायजोफोरनो जा थांगासिनो रेडि जाजोब्बाय गासिबो रेडि जाजोब्बाय मैगं गायनोसै कबि खारैजों नाजों बिथिं कबि खारैजों ना आरो इथिं आलुजों दाउ बेदर ग्रेभि खालामबाय द' गासिबो रेडि जाबाय जानोसै So thank you so much guys भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय